Good morning to you all lwgwfwr. नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लwgwfwr. दिनैनि भिडिअ ओरैबायदि लwgwfwr नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लwgwfwr. दिनैनि भिडिअआबो ओरैबायदि लwgwfwr ओरैबायदि रागा जोंथाव दुखुनांथाव लाजिनांथाव लwgwfwr. ओरैबायदि जोंनि बर' हारिखौ फाननानै जाग्रा हिनजाव नैबे थामलियाव नुनाय हिनजावाना नोंथांमोना नुखाबाय जे थामलियाव ना लwgwfwr माने गावनि फिसा फिसौ गारनानै फिसाय गारनानै थांबाय आरोना बेलेग जायगायाव माने बेलेग हौवा लानानै थांबाय आरोना ओरैबायदि दुखुनांथाव लwgwfwr नैबे गथ' सानै दङ एफा गिदिर गिदिर देरखानाय सासेयाथ' 10 बोसोरनि बारबाय सासेया नायदो माबा 6-7 बोसोर सासेया थ' बिसिबां दुखुनांथाव लwgwfwr नंगौना नङा नोंथांमोना दुखु मोनना मोना मिथिला लwgwfwr नाथाय आं जोबोद दुखु मोनो बिदिखौ नुयोबा बे गथ'फोरखौ सोर नायनो ना बिफायाथ' हारसिङै नायजोबनो हाया बेखौ गथ'फोरनि थाखाय बिमा नांगौ नंगौना नङा थ' जोबोद दुखुनांथाव लwgwfwr दायो माबा अबाव थांदों अबाव थाङाखै जेबो मिथिया लwgwfwr फिसाया ओरैबायदि गाबनानै दं आरो फिसाफ्राबो ओरैबायदि गाबनानै दङ दुखुनांथाव लwgwfwr बिराद गाबो बिमाखौ गोसोखां लिंहरफिनदों नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ भिडिअफोरखौ थ' जोबोद दुखुनांथाव आरोना थ' लwgwfwr जोंनि बर' हारियाव मानो हिनजावफोरा बेफोरबायदि माने गावनि फिसाय गारनानै थाङो फिसा फिसौ गारनानै थाङो मानो इसिबां अनागारि माने गोसोआव इसिबां अननाय गैयि जालांखो जोंनि बर' हारिनि हिनजावफोरा ना गावनि फिसा फिसौनि सायाव फिसायनि सायाव एसेबो अननाय गैला आरोना नै बेफोरबायदि माने गोदान हौवा लानानै दोनखारलाङो मालाङो सोरबा बांगाल लायो सोरबा हारसा लायो सोरबा नेपालि लायो नै बेफोरबायदि आरोना हिनजावफोराबो आरो हौवाफोराबो माने हिनजाव गोदान लानानै फिसा फिसौ गारनानै हिनजावखौ गारनानै थाङो आरोना नै बेफोरबायदि जोबोद माने न'खराव दुखु होलाङो आरोना मानो बेफोरबायदि माने खालामो आरोना नोंथांमोननि दा हिनजाव फिसाफोरखौ दा सोर नायनांगौ नोंथांमोननि फिसाय आरो फिसाफोरखौ दा सोर ओंखाम संनानै जाहोगोन सोर नायगोन ना जोबोद दुखुनांथाव आरोना जायफ्रानाखि हिनजावफ्रा माने फिसाय गदाय लानानै थांदों बिथांमोनखौबो बुंदों आरो जायफ्रानाखि हिनजाव लानानै खारदों बिसोरखौबो बुंदों ना जोबोद दुखुनांथाव आरोना आं जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदिखौ माने नुबाय थायोबा ससियेल मिडियाफोराव नुबाय थायो आरोना माने ससियेल मिडिया नायबानो माने इउटुब फेसबुक नायबानो बेफोरबायदि हिनजाव दोनखारनाय हौवा दोनखारनाय बहुद खोनायो आरोना बेफोरबायदि सोरबा बांगालजों थांनाय सोरबा हारसाजों थांनाय मानो बेफोरबायदि ना आं बेसेबां भिडिअ बानायो बेफोरबायदिनि बागै नाथाय आं बानायबाबो बानायख'नो हाया आरोना भिडिअखौनो ओरैबायदि माने भिडिअ फैयो आरोना बेफोरबायदिनि माने सोरनिबा हिनजाव दोनखारनाय सोरनिबा हिनजाव लाना खारनाय सोरनिबा हौवा लाना खारनाय नै बेफोरबायदि बहुद माने भिडिअ खालामबाय थायो आरोना आं माने खालामबाबो खालामख'नो हालायला आरोना ओरैबायदि बिजिखासै आरोना हिनजावफोरा माने फिसाय दोनखारनायाव आरो हौवाफ्राबो हिनजाव लाना खारनायाव आरोना फिसा फिसौ गारनानै थांसै फिसा फिसौ फिसाय गारना थांसै फिसा फिसौ हिनजाव गारना थांसै सोरबाया नै बेफोरबायदि आरोना जोबोद दुखुनांथाव लwgwfwr जेरावबो गामिफोराव बेफोरबायदि माने रेकर्ड दंजोबखायो आरोना आं मिथिखागौ नोंथांमोनाबो मिथिखागौ लwgwfwr बेफोरबायदि रेकर्डआ माबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव माबायदि सोलिगासिनो बेसेबां माने भाइराल सोलिगासिनो बेफोरबायदि आरोना थ' जोबोद दुखुनांथाव लwgwfwr मा होनबावनो ना बुंबाबो माने लाब गैला बुंनानै नै बेफोरबायदि जालांबाय आरोखि ना लwgwfwr जोबोद दुखुनांथाव थ' दुखु नांनानै मा जाबावनो ना लwgwfwr दुखु जानानै मा जाबावनो जेबो जाला आरोना दुखु जानानै मा होनबावनो ना थ' जोबोद दुखुनांथाव आरोना लwgwfwr मा होनबावनो सोरखौ जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि माने सोरबाया हिनजाव लाना खारो सोरबाया हौवा लाना खारो नै बेबायदिल'सै आरोना जोबोद दुखुनांथाव आरोना माने बेफोरखौ साननो रोंला आरोना गावनि गथ' गथायफोरखौ साननो रोंला अननाय गैला फिसायफोरखौ अननो रोंला सोरबाया हिनजावखौ अननो रोंला नै बेफोरबायदि आरोना जोबोद न'खराव माने दंस' खालामना गालांबाय आरोना सोरबाया दाहार जानानै गालांबाय बेखौ हिनजावा सुखुनांबाय सोरबाया दाहार जानानै गालांबाय बेखौ फिसाया सुखुनांबाय नै बेफोरबायदि आरोना दाहारसो सुखुनो ना न'आवसो माइरं बायदिसिना बायनानै जानो नै बेफोरबायदि जाबाय आरोना सोरबा बायदिया थ' जोबोद दुखुनांथाव लwgwfwr मा होनबावनो थ' नोंथांमोनाबो माने बेफोरबायदिनिफ्राय गोजान जा जायफ्रानाखि बेफोरबायदियाव सानदों बेफोरबायदि खालामनो सानदों नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना अननानै बेफोरबायदि दा खालाम नोंथांमोनानो बुजियो नोंथांमोना भिडिअफोराव नुयो गथ'फोरा बेसेबां गाबो
नोंथांमोननि फिसा फिसौफोरा बेसेबां गाबो नोंथांमोन गैयाबा दा नोंथांमोना ससियेल मिडियानि बागै एसे ससियेल मिडियानि थ्रुयै नोंथांमोना मिथिखायो गोबां मानसिनि गथ' गथायफोरखौनो नुखायो माबायदि गाबो बिमा बिफा खारोबा ना बिमा बिफा गैयाबा गथ'फोरा माबायदि जायो नोंथांमोना बयबो मिथिखायो लोगोफोर थ' बेखायनो आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायदों आरोना नोंथांमोना दुखु मोननो नाङा आं नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायदों नोंथांमोना रागा जोंनो नाङा थ' नोंथांमोना जास्ट आंखौ फल' खालामबानो जाबाय साबसक्राइब लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव थ' नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो माने दावगालांनो हागोन ना नङाबाथ' आं बोरै दावगालांनो नोंथांमोना हेफाजाब होआबा ससियेल मिडियायाव बयबो अडियेन्सनि सापर्टआवसो जौगायो नङा नङा थ' बेनो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबाय था बेबायदिनो नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन आङो नोंथांमोना जास्ट सापर्ट खालामबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै लोगोफोर आं नैबे हिन्जावनि थाखायसो भिडिअखौ बानायदोंमोन जायहा गावनि फिसाय गारनानै थांबाय दायो फिसा फिसौफ्रानो जोबोद दुखुआव दङ नोंथांमोना बयबो नुखादों जे सामलायाव माबायदि थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय जै बर' हारिनि